তিনি जों कृष्णपुर विधानसभानि बिसिङाव खबजा फलो दिया बिसि अरनि गामिनि बुमुं हुंखाय रंगितिला अर जों थांनाय लक्ष्मी पूजा 28 तारिख अक्टोबर लक्ष्मी पूजानि दिन कायसा अर बेलेखेनो हामिया घटना थांका खरकसा चिनि बुकुकनो रमफेरेजाखा लक्ष्मी पूजानि मताय प्रसादना थांफुरु आबनो तो जोंबो जतन पाइलाया किजा लेट अंगै थांका फाइनानि चिनि 14 बोसोरनि कायसा 14 बोसोर तो मेसुरुंगियाखौबो आन मेसुरसि पक्सो आइनो खबजाखौबो 14 बोसोरनि चिनि खरकसा बुकुकनो रमफेरेमानि आबनो जों नायसना हनि फाइलायका रमफेरेनाय रक अलरेडि बरक आलंगो सबजाखा जोंनि अबनो कायसा दाबी ताई रमफेरेजाकनायनि कायसा दाबी जे बरक कठोर शास्ति मानथुन बरक ताई आलंगनि ता फियक जाकथुन आबनो जों बनायो जों DWFनि तरफ थेकेबो कारण जे दुसी बजे सापनंग तंथुन आनि नगनि बरक फानंग तंथुन दुसी न बनो शास्ति रिनानि बेलायखेनो नांगौ आपनि बागै चिनि टेलियामरा SDPO प्लस टेलियामरानि आन्दारनि जे चिनि PS दं मानि अर जे बाबे बरक फाइ दुसी रकनो रमफाइका बरकनो बेले हामबाय मारियो अबाहायकै संगे संगे एक्शन नाखा जे दुसी रकनो बरक ग्रेप्तार खाइमानखा बरक आलंगनको सबै रहरका बेलेखे हामबाय तैबो सानामु जोंगो बरकनो जाहाते कुनु मुहूर्ते पानो आलंगनकनि ता फियकतु अबाहाय जेराय रक बरक मुन्चुनि हिंजागिया पशु बाय तुलानामा खायो कारण बरक मुन्चु हुंखांखाय माया ममता तंना नांगौ बुरि जेरायनि उपराव सन्मान दिनानि नांगौ माया ममता तंना नांगौ किन्तु बंथानि कुनु सन्मानबो करि माया ममताबो करि बरक अबाहायकै पशुनि मुसुक पुन वाक्टक आहायकै बरक जे मानखा बनन बरक रेप खायका याखबा रमफेरेका अब बेलायखेनो साया आपनि बागै चिनि समाज अब बेलायखेनो ताबुक साया याप्रि नुकजागै दंगो काजे आं कयनाय जत नाय तंनाय खाजाने ताकुकताय बुकुकजों अबाहाय खायकै सामु हामिया खायकै हांखाय आलंग सबजाको ताय यज्ञांगो बिनि भबिष्यत अन्धकारंगो अब सिनानि थु ताय परबती बर रगो अब खायनानि ता मुजुंथुन किरिथुन खायनानि बुखावा हामिया आक्रोश फाय दंफानो बुखावा शयतान कबुलि फायफानो ब उ आलंगनकनो किरिनानि जे आं अब खायखांका आं कुनु मुहूर्ते पन पुलिस रमतलंना आं ताय जेलनि यज्ञांने आपनो वानसुकनानि इंथुन आपनि बागै पुलिस प्रशासन बांग अपनो कयने चैनलनि माध्यमे बरक जाहाते बरकनो कुनु मुहूर्ते ता फियकथुन बंनि जे केरं कराक खायनो आपनो पदक्षेप नाथुन आं आपनो आनि तिनिनि जे कायसा चैनलनि बिसिंते आनि कयमु